नोंथांमोननि थाखाय मोनसे गिदिर खौरां डिफेक्टनि शिकाराव नोंथाङा गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा डिफेक्टनि बोलि जानांदों अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला डिफेक्टनि शिकारनिफ्राय नोंथाङा माबोरैहाय रैखा मोनगोन बेनि थाखाय मेथाया मोनसे गोनांथार हेल्पलाइन नाम्बार फोसावदों बे हेल्पलाइन नाम्बारजों जगाजग खालामनोब्लानो नोंथाङा 1 मिनिटनि गेजेरजोंनो सिनायनो हागोन बे डिफेक्टखौ नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों डिफेक्टनिफ्राय रैखा मोननो थाखाय मेथाया मोनसे गोनांथार थांखि फोसावदों साफ्रोमबो सुबुङानो डिफेक्टनि फट' आरो भिडिअफोरखौ थाबैनो हमनो हागोन बे डिफेक्टखौ मोनब्रै रावाव सिनायथिनायनि सुबिदा थागोन मेथाया WhatsAppनि गेजेरजों मोनसे हेल्पलाइन नाम्बार फोसावदों आरो ससियेल मिडिया बाहायगिरिफ्रा हेल्पलाइन नाम्बारनि गेजेरजों नायबिजिरनो हागोन फोरमायनाय बायदिब्ला नायबिजिरनायखौ इंराजि हिन्दी तामिल आरो तेलुगु रावफ्राव बिजिरनो हागोन नोंथाङा मेथाया फोसावनाय नाम्बारखौ नोंथांनि WhatsAppआव सेभ खालामना ला 9999025044 नाम्बारनि गेजेरजों डिफेक्टखौ गोरलैनो हमनो हायो मेथाया 1 मिनिटनि गेजेरावनो नोंथाङा डिफेक्टजों लोगोसे थार फोरमायथिखौ हमदांनो हागोन बिखुं सानाय हान्थु सानाय फाफ्लियाव सानाय साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम जानायफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां बङाइगावआव थानाय यामाहा श'रुमनि साखाथियाव थानाय रेमेडिकस बरफारायाव फैगौ 19 खालार मंगलबार खालि डक्टर शम्भु कुमार सिंहआ फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम बेसेन नाङै सावस्रि सिबिथाय बादायाव नुजाथि फैगोन बेवहाय गाहाय बिखुं सानाय हान्थु सानाय फाफ्लियाव सानाय साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम आरो गासैबो रोखोमनि बेमारफोरखौ बेवहाय फाहामनाय जायो रेबथुम एबा मुं थिसननो थाखाय 100 रां लानाय जागोन गोबां मिथिनो थाखाय 9954341429 आरो 7002153489 बे नाम्बाराव सुलाद लानो हागोन